आंनिनो साइकेल इयो रावनिबो साइकेल नङा आरोना ओमफ्राय दा थांनोसै आं इजोंनो आरोना उपाय गैया माने एकदम मेंग्लिजोब्बाय आरो दिनैनि सानाबो आरो मा होनो सुर्य ग्रहण नांनायनि खोथा खेबसे देखायनो र' मबाइलनि थ्रुयै एसे गोमोस्लिउ जादों आरोना नायनो हायाखै आं कन्डिसना बिराद गाज्रि दा गाखोनोसै थांसै लोगोफोर दिनै आङो फैदोंमोन बेंकआव खबर लानो आसलथे मा जामारदों आंनि एकाउन्टाव मानो हाबफैयासै इ मासनि पेमेन्टआ मानो पेन्डिं जाना थाखो बेनि सोमोन्दै मिथिनो थाखाय आं बेंकआव फैदोंमोन ओमफ्राय बेवहाय माने केवाइसि फर्मनि खोथा बुंबाय ओमफ्राय दा आं केवाइसिखौ होदों जागोन ना जाया बेयो मिथिया होननानै बेंकनि मेनेजाराबो बुंदों ओमफ्राय दा रायलायखांबाय फेसबुकआ रायलायनो होनायखाय आं रायलायफैदों ओमफ्राय दा मिथिला आरोना नोंथांमोना नेनानैल' थाथ'दो उननि रिजाल्टखौ आङो नेक्स्टआव नोंथांमोननो फोरमायसिगोन दा माने इउटुबावबो माने एसे कन्डिसन जाबाय दं आंना मानो इदि जादों आं हमनानै मोनला इउटुबावबो माने सालुआनो जायाखै मानो जायाखै बेखौबो आङो फोरमायनो हानाय नंला बिराद गाज्रि बायग्लिनानै दं नोंथांमोननि मोन्दांथिया ओंखायनो भिडिअ खालामनानै एसेबो गोसो गैथारला माने बेबायदि कन्डिसनाव दङ आरो बिराद मेंबाय मथानि 20 किल'मिटार साइकेलजों फैबाय आङो ओमफ्राय दा हाथारिनि साइकेलखौ माने ससे थांफानो होननानै बे गारियावनो थांफानो होननानै बे गारियावनो थिखांबाय आं नै साइकेलखौ उपाय गैया मा लाबोखो दिनै आंनि साइकेल सालायनाया लास्ट दे होननानै आं नोंथांमोननो शेयार खालामबाय मानो होनोब्ला नोंथांमोना मिथिखाबाय जे आङो बाइक गंसे लाबाय नङा होमबा बेनिखायनो दिनै नोंथांमोननो लास्ट दे आंनि साइकेल सालायनाय भिडिअखौ नोंथांमोननो देखायबाय नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय मोन्दांथिनि बेबायदि हाबाफारिखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सनि गेजेरजों दै बिराद खस्थ' माने मथा मथि 20 किल'मिटार साइकेल सालायनांगौ टाउनसिम मोनहैनो थाखाय आरो लोगोसे थांलाय फैलाय 40 किल'मिटार साइकेल दाब्रायनानै जोङो न' फारसे आवगायबोनांगौ बिमाया मैगं सायबाय आरो नोंथांमोना होनबायदोंमोन मा हामोना हामाखै होननानै हामबाय नुबायना नोंथांमोना ओमफ्राय नै एसे मोजांबो जाबाय मानसिया हेल्दिनो ओमफ्राय दा जोङो दिनैयो मोनसे गुड निउस नोंथांमोननो रब्रा बेनो जाहैबाय जोंहा दिनैयो फेमिलि कमप्लिट जाबाय लोगो नै आगै सानै आइ से फेमिलि कमप्लिट जाबाय दा जोङो मोनसे चेलेन्ज लादों गासैबो नोंथांमोन देखायाखैमोन आङो आगै सासेया उन्दैया इनो दे जाग्रोनो आथुर जादों आरो ओमफ्राय इना मोनसे चेनेल दं आरो ना मा नाम मोनसे नामा दा आजु सिआरटि आरो ना मेट्रिक लिरदों जोंहा आगैया दासो ओमफ्राय सिंगार आरो ना सल' खनो गावनि आन्था रोंगौ आरो ओमफ्राय नै दा इखो बाथोनखौ बानायबावबाय इखो लाबोबाय थिंख्लां रोसि लागावनोसै दै लोगो गोजौआवसो गोखैया माबायदि जादों गोखैखौ संख्रि नांगौ र' दख'नासो गाननो संख्रि एसे होबावनोसै आरोना दख'ना गानस्लाबनोसै लोगोफोर नै नुजायाखै ना लोगोफोर बेफोर गासैबो नोंथांमोननि थाखायनो पसिबल जाजोबदों न'खरखौ डेभेलप खालामनाय न'खरखौ खौसे खालामनाय आरो बेजों लोगोसे साखाथिनि समाजखौ डेभेलप खालामनाय बेफोर गासैबो नोंथांमोननि आशीर्बाद होननानै आं सानगोन आरो लोगोसे आंनि इसोराबो आंजों लोगोआव दङ होननानै आं सानगोन ना लोगोफोर दिनैयो बे भिडिअनि गेजेरजों आं मोनसे इम्परटेन्ट मोन्दांथि शेयार खालामनो सानदों दि गावनि न'खरा जेब्लायबो गावनिनो जाखायो बेनिखायनो जोङो गावनि न'खरखौ अननांगौ गावनि न'खरनि सोमोन्दै जेब्लायबो सिगांग्रो साननांगौ बिनि उनावसो जोङो गुबुननि न'खरखौ सानहरनांगौ गुबुननि न'खरनि फारसे जोङो
हेफाजाब होनो नाजानांगौ बेबायदि आरोना गिबियावनो जोङो गावनि न'खरखौ नायग्रोनांगौ गावनि न'खरखौ नायग्रोब्लासो स्ट्रं जाग्रोब्लासो नोङो गुबुननि न'खरखौ नायनो हागोन आं आंनि मोन्दांथिखौ शेयार खालामबाय नोंथाङाबो नोंथांनि मोन्दांथिखौ शेयार खालामहरबानो जाबाय आंनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों आरो आं बेजों गुरैयै नोंथांमोनखौ खावलायोदि जेरैबायदि आंखौ फेसबुकाव नोंथांमोना अनसायदों अनबोदों थिग बेबायदिनो इउटुबावबो आंखौ अनहरदो आरो सम मोनोब्लाथाय कमेन्ट मोनसेसो हरदो नोंथांनि मोन्दांथिखौ शेयार खालामहरदो ना दिनै लोगोफोर जोंहा खौसेथि फेमिलि जानायजों लोगोसे आङो जोबोद गोजोननाय मोननायजों लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव जोंहानि फेमिलि गासैखौबो देखायबाय आरो नोंथांमोना माबायदि मोनखो फोरमायहरदो कमेन्ट बक्सनि गेजेरजों आगैया उन्दैया एसे दुस्थु टाइपनि खिन्थु गेदेरा एसे नम्र आरो बाखि आंथ' आरो दा बुंखासै माने खाटारनाक होनजायो नोंथांमोननि मोन्दांथिया नङा होमबा बाखि लोगोफोर बेनोमोन जोंहानि दिनै पानिपुरि जानानै जोबोद गोजोननाय मोनबाय आगैमोनखौ गोजोन होनो हानाय माने आंबो गोजोननाय मोननाय बेबायदि आरोना बाखि नोंथाङाबाथ' हयथ' न'खरखौ गोजोन होनो जेब्लायबो नाजायो नङा होमबा थिग बेबायदिनो मानो होनब्ला जोङो थांनानै थायो जोंनि न'खरनि सुबुंफोरनि थाखाय थांनानै थायो जोङो सोरबा सासेनि थाखाय थांनानै थायो जोङो गावनि इयुन जोलैनि थाखाय बेनिखायनो जोङो जेब्लायबो गावनि न'खरखौ अननांगौ गावनि मानसिफोरखौ अननांगौ आरो बेजों लोगोसे जोङो साखाथिनि सुबुंफोरखौबो गोसो गोरबोजों अननांगौ होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो